गिबियाव नोंथांमोना भिडिअखौ नोजोर होग्रो। भिडिअखौ नोजोर होयोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन दैजों बुंफबनाय थासारि। बे नुथाया काजिरङा माहारियारि हाग्रामानि नुथाय। थांनाय माखासे सानाव थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव काजिरङा माहारियारि हाग्रामाया दैजों लोमसावजोबदों। दै लोमसावनायनि जाउनाव हाग्रामानि जिब जुनारफोरा जानांदों हालाय हाफाय। हाब्रां जायगा आरो जाग्रा आदार नागिरनानै जिब जुनारफ्रा गोथौ दैखौ बारसोमदों। आरोबाव नोंथांमोना नोजोर होयोब्ला माहारियारि राजा लामा NH-37 आव मैनि लामा बारस'नायखौबो नुनो मोन्दों। काजिरङा माहारियारि हाग्रामानि जिब जुनारफ्रा दैबानानि जाहोनाव दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम दावबायदों। जिब जुनारफोरनि दावबायनायखौ नोजोर होनानै NH-37 माहारियारि राजा लामायाव गारि मटरफोरनि थांलाय फैलायनि गोख्रैथिखौ थि खालामनानै होदों हाग्रामानि सामलायगिरिफ्रा। गोबां लिरथाय लानानै खारनाय गारिफोरखौ माहारियारि राजा लामा NH-37 आव बन्द' खालामदों। এবার নামি জল সবরে